Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ बिसायख'थि आय'गआ फोसावना होनाय नेमखान्थिखौ देरहासारनायनि खुसिजों सिफायदों महामारी कोरोना भाइरासनि थासारिजों हादराव मोनबा रायजो आसाम सोनाब बेंगल केरेला पुडुचेरी आरो तामिलनाडुआव दिनै बिधानसभा बिसायख'थिनि भट साननाय हाबाफारि सोलिगासिनो बिसायख'थि आय'गआ कोरोना भाइरासनि थासारिखौ नोजोर बोनानै 2 मे खालाराव देरहानायनि रंजानाय फालिनाय बायदिफोरखौ बन्द खालामनो बिथोन होखानाय जादों नाथाय बिसायख'थि आय'गनि नेमखान्थिखौ फालियालासिनो देरहानायनि खुसिजों सोनाब बेंगल रायजोआव नेमखान्थि सिफायनाय खौरां मोननाय जादों गुबुन फारसेथिं तामिलनाडुआवबो रायजोफोरा देरहानायनि खुसिजों कोविड-19 नि नेमखान्थिखौ सिफायनानै लाट्टु राननानै रंजानाय नुनो मोन्दों नैथियाव दङ बिपिएफनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मखौ फेजेननानै इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारिया देरहाबाय थांनाय 1991 मायथाइनिफ्राय लान्थ्रियै 6थि खेब एमएलए महरै देरहाबोनाय बिपिएफ दोलोनि गागि दैदेनगिरि प्रमिला रानी ब्रह्मआ गोबां भटनि फारागथियाव जेननो गोनां जाबाय 30 नं सानजा क'क्राझार जनजाति बिधानसभा बियाबनिफ्राय बिपिएफ दोलोनि बिजाथि महरै प्रमिला रानी ब्रह्मआ इउपिपिएल दोलोनि बिजाथि लरेन्स इस्लारिनि आखायाव जेननो गोनां जाबाय मख'नो गोनांदि इउपिपिएल दोलोनि बिजाथि लरेन्स इस्लारिया एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि लोगोसे बर'नि 3थि गोरोबथा बिटिआरनि सागानगिरि देरहानायनि उनाव इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथाङा गावनि देरहानायनि फोरमानलाइखौ जिल्ला बेंगिरि बिथांनिफ्राय आजावो थामथियाव दङ आसाम मेघालय सिमना ओनसोलाव सासे सुबुंखौ गावनानै बुथारदों बक'नि जारिहाटनि साखाथिनि गार'जानाव हराव गिख्रंथाव जाथाय AK-47 जों गुलि गावनानै सासे सुबुंखौ बुथारदों युलियाम उर्फे सिं सामसांमाखौ बे बुथारनाय जाथायखौ 4 सुबुङा खालामो बुथारजानाय युलियामनि न'आ मेघालयनि तुरायाव होननानै मिथिनो मोननाय जादों बक'नि गार'जाननि पिटि सनायाव बिमानि न'सिम मैया बेलासि बिसि फिसाजोजों फैदोंमोन युलियामा फुङाव शिलं थांनाय खोथा दंमोन नखरा मख'नो गोनांदि गोबां दाय गोनां खामानियाव अजद होजानायमोन युलियामखौ उदखारि हानजाया बुथारदों होननानै सन्देह खालामनाय जादों आसाम मेघालय सिमना ओनसोलाव जादों बे जाथाय जायगायाव बक' पुलिसा सहैनानै नायबिजिरदों मोनब्रै राउन्ड गुलि गावना युलियामखौ बुथारदों होनना पुलिसा फोरमायदों ब्रैथियाव दङ दासिमनि बिटिआरनि भट साननायनि आपडेट 29 नं सोनाब क'क्राझार जनजाति बिधानसभा बियाबाव बिपिएफनि बिजाथि रबिराम नार्जारिया देरहाबाय 30 नं सिडली बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारिया देरहासार जाबाय 70 नं मासपाट बिधानसभा बियाबाव बिपिएफनि बिजाथि सरन बर'आ देरहाबाय 63 नं सापागुरि बिधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि इउजि ब्रह्मआ देरहाबाय दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।